गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाबावनाय जाबाय। साननैसो सिगां आं मोनसे बनसुनि आफादगिरि बिथां प्रेस आफादगिरिजों मोननैसो खोथा सावरायलायदोंमोन। थ' बेखौ भिडिअखौ हगारनाय जायाखैमोन। बिथाङा मा बुंदों बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना दान्दिसे खोनासंलांबानो जाबाय। जि गथ'फोर जोंनि गथ' गथायफोर मा जाबावगोन दानो बिदिब्ला फिउचारा माबायदि महर लागोन जों बेफोरखौ सिन्था खालामनानै जोङो एकदम माने जों थानो हायाखै। जों सावरायदों गोबां जोंनि माखासे दैदेनगिरि गोरों जोंनि लोगोफोर सार्कोलनि मानसिफ्रा जों सिन्था खालामदों निस्सय जों माबा मोनसे लाजिनायखौ दोननानैब्लाबो सोरजोंबा सोंखारि जानायखौ दोननानैब्लाबो जाथिनि सार्थआव जों खिन्थु गसंथानांगोन। नङाबा गाबोन समफोर टु लेट जागोन। बांद्राय लेट जायोब्ला जों बेखौ माने रिकभार खालामनो हानाय नङा होननानै जोंनि बे उनावहाय जोंनि बेसेबां फुराना आन्दलनकारि बिथांमोनजों जोंनि मानगोनां सानसुमा सार, दावराव सार आरो गोबां जोंनि इन्टेलेक्सुयेल बारग' एक्सपिएलटि, बारग' भलुन्टियार फर्स, बारग' एनडिएफबि बिथांमोनजों जों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे बे प्लेटफर्माव जों फैदों आरो दिनै बनसुआ। मिथिनो मोन्दों आं खोनादोंबो। दा जोंहा बनसु हिसाबै टटेलि बेनिफ्राय डिफारेन्ट जाय पिटिसिएनि जि डिमान्ड आरो बनसुनि जि डिमान्ड टटेलि बे डिफारेन्ट आलदा माने सोरगो आरो नरक हेभेन एन्ड हेल। दा बेवहाय जोङो बुंनो लुबैदों बे बनसुनि जि डिमान्ड बे मोनसे जोंनि लेजिटिमेट डिमान्ड, बे जाहैबाय जोंनि कनस्टिटिउसनेल डिमान्ड। दिनै बिथांमोनहा बुंनो सानदों एबा बुंनो थांगासिनो बे बड'लेण्ड वर्डआ खुनु दिन मोनसे आलादा रायजो मोननायनि मर्यादा गैया एबा माने बे जाफुंसारनाय नङा। नाथाय आं मोनसे जिनिसखौ जास्टिफाइड खालामगोन दे जों हिस्ट्रियावसो मोन्दों गोदो पिटिसिए दंमोननो, जोंथ' मोनबोआखै। दा बिथांमोना उदय आसोल बिदोंमोननो, उदिया आसोल होननाय जों मिन्थिनो मोन्दों। दा बिथांमोना पिटिसिएनि मानसिफ्रा गोबाङानो नंगौ माने मिनिस्टार जादों, एमएलए जादों बिथांमोना। नाथाय बिथांमोननि जि थांखि बे साक्सेसफुल जायाखै। बिथांमोना उदिएसल बिदोंमोन, संकष्ट चौधरीया माखासे मिसिं माखासे दिउरिखौ लानानै बिथांमोना। नाथाय जोंहा दिनै बड'लेण्ड जि डिमान्ड खालामदों बे बड'लेण्ड जि वर्ड, बे वर्डआ अलरेडि थांनाय समफोरनिफ्रायनो 93निफ्रायनो बे भारत संबिधानाव बे मोनसे जायगा मोननाय मोनसे राव, जाय जिनिसखौ जोंनि बर' माहारिया दिनै लुबैदों। दे जोंहा बिटिसि मोननायनि उनावहाय जोंहा दिनै 6 सिड्युल मोननानै भारतनि संबिधानाव बियो बिल पास जानानै बेहा मोनसे प्लेसमेन्ट दंखासै। आरो जाय बड'लेण्डनि नामाव गोबां बर' जोहोलावजोफ्रा दिनै जिउ बावनांबाय, सेक्रिफाइस खालामनांबाय। सोरबा जोंनि बर'फ्रा बिनि थाखायनो रान्दि जानांबाय, सोरबा बर' गथ'फ्रा बिनि थाखायनो मावरिया जानांबाय, सोरबा बर' बिब' बिनानावफ्रा बिनि थाखायनो सोरबा जिनाहारि खालामजाबाय, अयनाय खालामजाबाय बै बड'लेण्ड वर्डनि थाखायनो। दिनै बेहा भारत संबिधाननि पार्लियामेन्टआव पास खालामनानै बेहा मोनसे जायगा दंखासै। आरो बे जिनिसखौ जों गोबां थै गारनानै मोन्दों। आरो बे मोनसे कनस्टिटिउसनेल वर्ड। बेवहाय जोंहा दिनै बड'लेण्ड हिसाबै जोंहा मोनसे सेमि रायजोआनो जाखाबायमोन बिटिसि मोननानै, 6 सिड्युल मोननानै। जोंनो हम पावार आरो फाइनान्स पावारखौ मोनबानो जाबाय आलादा रायजो। आरो बेराफारसेथिं जोंनि बर'फोरनि लुबैनाय बादे जोंनि एरियाया बारायबानो जाबाय टु गफुर दिनै सनित माबासिम संकससिम सौदियानिफ्राय। अब्लानोथ' बे आलादा रायजो जाबाय। जास्ट जोंनो बे माखासे पावारखौल' जों बोरै आदाय खालायनानै लानो हायो। दा बेयावहाय जोङो मोनसे एथ' गोजौआव फैखानानै आरो बे रावखौ जों खोमोरनानै लानाया जों जाम्बानि अनगायै जेबो नङा। आरो बेयावहाय जोङो बनसु हिसाबै जोंहा जे मोनसे टारगेट आरो थांखि दं बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि, बे जिनिसा सानसे जागोन निस्सय। मानो होनबा अलरेडि बेखौ जोंनि भारत संबिधाना बेखौहाय माने मोनसे बनाफाइड मोनसे कनस्टिटिउसनेलि मोनसे माबाखौ जायगाखौ होखाबाय, माने मर्यादाखौ होखाबाय। दा बेयावहाय जोंहा दिनै गोदान मोनसे सिन्था खालामनांगौनि खोथा गैया। दा बेयावहाय जोंहा दिनै बिथांमोना बुंनो सानदों दे माखासे स्टेटफ्रा नामजोंखौनो सोमोन्दो गैया। आरो जोङो बुंनो थांदों मिज'राम बादिया 1986आव जादों। मिज'रामा जाहैबाय मिज' मोनसे जाथि। राम मिज' मानि मा मोनसे जाथि, राम मानि लेन्ड, मिज'लेण्ड। 1986आवनो जादोंब्ला बे बेसे गोबावनि बाथ्रा बियो।
दा बेयावहाय आननेसेसारि जोंनि लुबैनायाव आननेसेसारि कन्ट्रभारसि लाबोनांगौनि खोथा गैया नोंथांमोना डिमान्ड खालामनो थांदोंबा डिमान्ड खालामजा बुंनांगौ गैया नाथाय बेसेबां गोबाव बेसेबां गोजान लामा हान्थिनो हागोन दिनैनि दिनाव मिसिंफ्रा देउरिफ्रा नङा होमबा दिनै सन'वालफ्रा नोंथांमोनजों उदयाचल बिनियाव थाफागोन नामा दिनै बिथांमोना अलरेडि मोनसे मिसिं अट'नमास काउन्सिल मोनबाय बिथांमोना देउरि अट'नमास काउन्सिल मोनबाय बिथांमोना सन'वाल अट'नमास काउन्सिल मोनबाय दिनैहाय बेयावहाय दिनै बिथांमोना बड'लेण्ड माने आन्दलन खालामनो बिथांमोना फैगोन नामा सोरखौ लाना आन्दलन खालामो बड'लेण्डनि नामाव दिनै जाय बिथां रनज पेगु बिथां नङा होमबा बै समनि मिसिं स्टुडेन्ट लिडार बिथांमोना दिनै मिनिस्टार जाबाय बिथांमोनाथ' होबथादोंना बड'लेण्ड बिनायखौ बिथांमोनाथ' गावदों उदयाचल बै माबानिफ्राय अब्ला माखौ जों सिमां नुदों दा बेयावहाय जोङो बर'फोरखौ कनफिउजन खालामनानै लाब गैया दिनै भारत सरकारा खुनु दिन जोंनो बियाबा होफेराखै खुनु दिन जोंनो बर'फोरनो थै गारालासे जेबो होआखै खुनु डिक्सनारियाव इम्पसिबल होननाय बाथ्रा गैया पसिबोल नोंहा जेब्ला स्पिरिट दं नोंहा जेब्ला नाजानाय दं मानो जाया बेलाय आरो दिनै नोंथांमोना दिनै कनफिडेन्स गैयाब्ला होमब्ला मानो आवगायनायनि लाब दं दरखार गैयाना कनफिडेन्स गैयाब्ला टारगेटखौनो नोंसोर जाफुङा आलादा रायजो मोना होननानै सानदोंब्ला आवगायनायनि नोंथांमोना दरखार गैया दा जोङो दिनै नाजायोब्ला जों सेक्रिफाइस होनाया मा जिनिस डेम'क्रेसियाव सेक्रिफाइस होनाया बेनो जे जिनिसखौ जोङो दिनै जानो हायाखै जानो होआ बेखौ जों जाहोनाय जेरै भारत संबिधाना मा भारत संबिधाना एमेन्डमेन्ट जाबाय थायो जोंनि डिमान्डखौ दिनै भारत संबिधानखौ जोङो दिनै नारसिमनानै भारतखौ जोङो कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनानै दिनै जोंनो होनांगोन बिसोर जोंनि प्रसेसा दावहायानो बेनो आन्दलनानो बेनो बेनि थाखायनो आङो खावलायनो लुबैदों बे पाब्लिकफोरखौ गोनो गोथो कनभिजन खालामना लाब गैया दि जोंनि थांखिया अलरेडि सौहैखाबाय 800%आव अलरेडि 60% सौहैखाबाय बे जोंनि जि डिमान्ड लेजिटिमेट डिमान्ड जोंनि बड'लेण्ड वर्डआ भारतनि पार्लियामेन्ट संबिधानाव अलरेडि मोनखाबाय नाम मोनखाबाय जायगा मोनखाबाय आरो बेयावहाय दिनै जोंहा स्टेट मोननो थाखाय बारा गोबाव गैला अलरेडि जोंहा दिनै मोननै फावल' नांसिगौ हम एन्ड फाइनान्स आरो बेजों लोगोसे जोंनि लुबैनाय बादे जोंनि बाउन्डारिया ओरै सानजाथिं बारलांनांगौ एबा खोलाथिं बारबावनांगौ अब्लानोथ' आलादा रायजो जाबाय दा बेनो आरो हयथ' नोंथांमोना खोनाजोब्बाय जानो हागौ बिथाङा मा होनदों भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारि